Halo लोगोफोर आंनि गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय। जोंहा नारें जानोसै दिनैनो लास्ट जागोन बे बिफांनि नारेंआ। बे नारेंआ बिराद गोदै। नारें लेबग्राखौ नायनोबा नायदो दानिया। जोङो नारेंखौ नै बे गथ'आ लेबदों। बरिया जारु नै दैसो लाबोफादों नोङो आरो जाम्बि माबाया खाजोबगोन बेयो। बरिया टेस्टि जानोसै जों सानैजोंनो नारें लेबुजों। दानिया जों नारेंखौ दिनोसै लोगोफोर, बिराद खार गोनांखा टेस्टि यामि। दे मोजां जोबदो। Beni saksinya, kalau kita tak. Itu kerjaan sih yang ini. Ibu dah sana kak. Anda senja kamu ini namanya siapa? Negara berada hasil. Betul.